Hai guys, आंनि इउटुब चेनेल फिन गासैखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। जों दायो दखानाव थांनो नागिरदों स्प्रे लायनो थाखाय। आं लोमजागासिनो, उदैया दुगासिनो लोगोफोर। उदैया दुगासिनो स्प्रे लोंनो उदैया दुगासिनो लोगोफोर। लोमजानाया हामबाय हामनायालाय, ओमफ्राय उदै दुदों आरो उदै दुनाया हामाखै, गेसनि मुजाबो हामाखै। दा स्प्रे लोंनो हैनो तामिलनाडुनि दखानाव थांगासिनो जों लोगोफोर। हाबद्राया आरो एसे खम लायो, थांगासिनो। बेनो तामिलनाडुनि माबाया, लामाया डेभेलपथारसिन लामाफ्रा। थांगासिनो जोङो दखानाव स्प्राइट लोंनो। ट्रेन्सफर्मा जोंनि खाथिनि फार्म खाथिनि कम्पानि हालेवनाय गारिया गोजा गोजा हायानो बिसिना तामिलनाडुनि हाया गोजा गोजाथार, हाजोनि जायगा ना, गोजा गोजा हाया गोजा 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 हालेवनाय हा, गोजा गोजाया हा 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 माथि माथि। 15 आगस्तनि फिरफ्लाखौ देखायनोसै आङो। जानोलै दखाना बन्द'सो जागोन नामाथाय 15 आगस्तनि माबा थांनो नोंसिना जों बाहेरायाव ओंखारनो मोनासो। मानो पुलिस फैयो आरो जै नोंलाय मा मावदोंखाय बिदिनो नै बाइकखौ आपडाउन जागासिनो। नै बाइकफ्राव फट'खौ लायाखै रावबो, फिरफ्लाखौनो लायाखै 15 आगस्तबाबो फट'खौनो लायाखै, माने फिरफ्लाखौ लायाखै आरो। घर घर तिरंगा जोंना आसामाव मा होयो, आसामावबा गारि गारि लायो, गारि गारि नारेंखल बागाननिफ्राय नै नारेंखल बागाना नारेंखल बागान जोंनि अफिसनि बे फिरफिलाया नैबे, जोंनि अफिसनि फैसा लाग्रा बे अफिसा नैबे बियो फिरफिलाया नै मोनसिगोन आरो 5 मिनिट दखाना। दा टाइमनि गारि सहायलै दा मोनदांदोंलै लोगोफोर, मोनदांदोंना एसे सान्दुं दादा जादोंना, मोनदांदों। तामिलनाडुनि नारेंखल बागानफ्रा नै न' दंजोबो नारेंखलफ्रा, घरे घर दंजोबो, न' दंजोबो नारेंखल नारेंखल नारेंखल। गयखौनो नुवा, गयखौनो नुवा लोगोफोर, नारेंखल गोजा गोनां। दा जोंनि इण्डियानावनोथ' पाकिस्तान फिरफिला बिरहोदोंब्रा, दायो बे दा बिरहोदों बेखौ दा माबालांगोन दा जेलाव। माला बुंदों थालिर बागान गोजा, बे नुहुरनाया थालिर बागान दिननिब्रा बिहाराव दा बिहाराव हाग्रा गोजा, हाग्रा गेजेरजोंसो लामायानो लोगोफोर, हाग्रा गेजेरजों लामा नै बुजागोन फंनैसो बुजायनानै हगारना हरो, फंनैसो बुजागोन होनबाबो फंनैसो बुजागोन। इण्डियानाव गावसोरनि बियारिफोर दङ। मोनसिगोन दखाना, गोजान साबानोलाय एसे आधा घन्टायाव लाफ्रामोन आं ना दखाना, आधा घन्टानि लाफ्रामोन आं दखाना ना जोंनि माबानिफ्राय कम्पानिनिफ्राय।
बेसे लायो 15 मिनिट थांनानै 20 मिनिट 15 मिनिट 20 मिनिट लागोन नारखुल गोजा नै नारखुल गोजा बिसिनि माबाफ्रा सब नारखुल गोजा गय गैया गय नुवा बेयाव नारखुल गोजाथार न'फ्रा डेभेलप थारलै ओरैजा दखाना बन्दसो नामा न'आ हिबियानो जादों न'आ हिबियानो जों फैबा लुबाय थादोंमोन जाबायानो न'आ कालारफोराथ' बिराद साफा जैनेस मोजां आरो ओमफ्राय दखान मोनफैबाय जों लोगोफोर दखाना मोनफैबाय बिल्डिं नुवाखै बिल्डिं बारा थाल लायाबाङालै आं मबिजिराव मबिजिर खन्द'आव दखान खाथियाव मोनबाय दखाना बन्द'सो मोनबाय दखाना बेयाव माबा फानो दाउ गोदाना फानो बेयाव मा साहा लोंनोबा मा इस्प्रे लोंनो फैदों नै दखाना मोनफैबाय फाइनालि जोङो दखानखौ मोनफैबाय नै दखाना बेनो